खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम केबिनेटआव आसाम सरकारा लादों माखासे थांखिफोर जेराव बिटिआर ओनसोलनि थाखायबो माखासे थांखिफोर लानायखौ नुनो मोननाय जादों बेनि मादाव रुपसी एयारपर्टनि मुंखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट मुं खालामनो थाखाय थांखि लानाय जादों गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' समाजाव जेरैबायदि बिहोमा होदोंमोन बेखौ नोजोर होनानै रुपसी एयारपर्टनि मुंखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म मुं खालामनो थाखाय जि आर'जलाइ होदोंमोन बे आर'जलाइखौ गनायथि होनाय जाबाय आरो आसाम एसेम्ब्लियाव रिजलिउसन पास खालामनो थाखाय बे केबिनेटनि थांखिखौ दैखांनाय जागोन आरो भारत सरकारनो जमा होनाय जागोन होननानैबो थांखि लादों बेनि अनगायैबो VCDC बा VDCखौ गोख्रों खालामनो थाखाय 474 पस्ट क्रिएट खालामनो थांखि लादों 6 शेड्युल ओनसोलाव ग्रासरुट लेभेल अदेबानि गाहाय थाखोआव जौगानायनि खामानि मावनायनि बिबाना VCDC बा VDCनि बिबान बेनिखायनो VCDC बा VDCआ जाहाथे जौगालु खामानिनि सायाव प्लानिं खालामनो हायो नोजोर होनो हायो बा सायख'नो हायो बेनि थाखाय VCDC बा VDCखौ गोख्रों खालामनो थाखाय थांखि लानाय जादों थांखि बायदियै 6 शेड्युलनि VCDC बा VDC अफिसफोराव गासै 474 सेक्रेटारि पस्ट गोदानै दानो थांखि लानाय जादों बे 474 पस्टनि मादाव BTCआव गासै 420 पस्ट दिमा हासावआव गासै 28 पस्ट कार्बि आंलं आरो वेस्ट कार्बि आंलंआव गासै 26 पस्ट क्रिएट खालामनो थाखाय थांखि लादों आसाम केबिनेटआव बिटिआर ओनसोलाव फिन हा सिङाव फबनानै दोननाय आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हादों फोरमायथिनो गोनांदि बिटिआर ओनसोलाव गले गले हाथियार बोखांनो मोनबाय थानाय जादों फिन बे खेबाव चिरां जिल्लानि भारत भुटान सीमायाव थानाय रुनिकाटा ओनसोलाव हा सिङाव फबनानै दोननाय आयेन बेरेखा हाथियारखौ हमनो हादों चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय सालबारि गामियावनो प्लास्टिकजों फानफ्रबनानै हा सिङाव फबनानै दोननाय हालोदनिफ्राय बोखांनो हादों गंसे AK-56 राइफलजों लोगोसे गंथाम मेगजिन फुंनि समाव आबाद फोथाराव हालेवनाय समावनो बे हाथियारखौ बोखांनो हादों हाथियार बोखांनो हानायनि उनावनो रुनिकाटा पुलिस थानायाव खौरां हरनायाव रुनिकाटा पुलिस थानानि मावथिफोरा सालबारि गामियाव नुजाथिफैदों आरो आयेन बेरेखा हाथियारखौ जब्द खालामदों मोनसे समनि बिग्रायारि हान्जानि जानो हागौ बे हाथियारा होननानै सन्देह खालामनाय जादों आरो नायबिजिरनाय खामानिखौबो मावनायखौ जागायबाय होननानै फोरमायथिदों बिबानगिरिफोरा 12 बोसोर बैसोनि उन्दै फरायसाखौ लांखारनायनि उनाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जादों थांनाय माखासे सान सिगां आसामनि सदियानि 12 बोसोर बैसोनि रहित बाहादुर छेत्री मुंनि फरायसाखौ अरुणाचल प्रदेशनि सानै दुथांफोरा लांखारदोंमोन फरायसालिनिफ्राय साइकेलजों न' फारसे फैबाय थानाय समावनो उन्दै फरायसाखौ लांखारदोंमोन अरुणाचल प्रदेशनि सानै दुथां नाजुस तामाय आरो गबिन तामां मुंनि दुथांफोरा उन्दै गथ'साखौ लांखारनायनि उनाव गथ'सानि नखरनिफ्राय 25 लाख रां दाबि खालामदोंमोन दुथांफोरा आरो रांखौ मोनाब्ला गथ'खौ बुथारनोबो हुमखि होदोंमोन ओजोंहाय रांखौ थागथियारि खालामनो थाखाय सानब्रैनि समय बिदोंमोन गथ'नि बिफाया आरो सावरायलायनायनि गेजेरजों माखासे रांखौ खमबो खालामनाय जादोंमोन गथ' लांखारनानै रां दाबि खालामनाय जाथायखौ लानानै मदद हास्थायनानै गथ'नि बिफाया पुलिसनिसिमबो थांदोंमोन जेराव फन नाम्बारखौ लानानै दुथांफोरनि थावनिखौबो हमनो हादोंमोन बे लेखायै लांखारग्रा सानै दुथांफोरखौबो हमनो हादोंमोन आसाम पुलिसा नाथाय दुथांफोरा सिगांनो दाय गैयै उन्दै गथ'खौ खास्रि बिस्रि बुथारनानै फबनानै दोनबायमोन दुथांफोरनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव अरुणाचलनि खालि खलायाव थानाय दालांनि गाहायाव हा सिङाव फबनानै दोननाय हालोदाव बोखांनो हादों जेबो दाय गैयै उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ जाथायखौ लानानै आसामनि सदिया ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरजों लोगोसे गरखा फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा लामायाव ओंखारनानै गोख्रोङै खुद्रिदों दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों जाहाथे फासि होयो बेनि थाखाय दाबि दैखांनायजों लोगोसे बुथारजानाय गथ'नि नखरनो अरुणाचल प्रदेश सरकारा जाहाथे 50 लाख रां होयो बेनि थाखायबो गोख्रोङै दाबि दैखांदों रायजो राजाफोरजों लोगोसे गरखा फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फा मोनगासिनो दं नामा अरुणोदयनि मुलाम्फायारिफोरनि थाखाय मोनसे खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा नोंथाङा अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोनाबो जानो हासिगौ जुदि नोंथांनिया आधार कार्ड आरो रेशन कार्डआ लिंक गैयाब्ला अरुणोदयखौ लानानै गेदेर खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि अरुणोदयनि गिबि जागायजेननायाव 19 लाख मुलाम्फायारिफोरनो मुलाम्फाखौ होनाय जादोंमोन अरुणोदयनि
2.0आव अदेबानि नैथियाव 27 लाख मुलाम्फायारिफोरनो मुलाम्फाखौ होनाय जादोंमोन आरो दा अरुणोदय 3नि गेजेरजों गोदानै 20 लाख मुलाम्फायारिफोरनो अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। नाथाय अरुणोदयआ आधार कार्ड आरो रेशन कार्डजों लिंक थानो नांगोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि सिगांनियाव अदेबानि अरुणोदय 2.0आव मुलाम्फायारिफोरनिया आधार कार्ड आरो रेशन कार्डनि गेजेराव लिंक गैयामोन, जायनि थाखाय मोननांगौ नङै सुबुंफोराबो मुलाम्फाखौ मोनगासिनो दं। बेनिखायनो बेनि सायाव गोदानै सायख'नाय जाफिनगोन। गोदान मुलाम्फायारिफोरनि सायाव सायख'नाया जोबागौमानि गोजाम मुलाम्फायारिफोरा अरुणोदयनि गेजेरजों मुलाम्फाखौ मोनबाय थाथ'गोन। नाथाय सायख'नाया जोबनाय लोगो लोगोनो गोजाम मुलाम्फायारिफोरा गासैबो सिगांनि बायदि मोनजोबा जानो हागौ होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे अरुणोदय 3.0नि खामानिखौ सेप्तेम्बर दाननिफ्रायनो जागायजेनसिगोन होननानैबो फोरमायथिबावदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे गोनांथार खौरां फोसावदों। बिथाङा फोरमायथिदों दि दानिया मेडिकेल कलेजाव गथ' जोनोम होयोब्ला बार्थ सार्टिफिकेटजों लोगोसे आधार कार्डबो मोनफानो हासिगोन। जाहाथे आधार कार्ड बानायनो थाखाय कार्डथिं बायनो गोनां जाया, बेनि थाखाय बे राहाखौ खालामनानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों। गिबियाव 13 मेडिकेल कलेजाव बे राहाखौ खालामनानै होनाय जागोन। उननि समाव गासैबो मेडिकेल कलेजजों लोगोसे जिल्लानि देहा फाहामसालि आरो गासैबो सोरखारि देहा फाहामसालियावनो बे खाबुखौ खालामनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावदों गिबि मन्थ्रि बिथाङा। इराननि हान्जानि सा 9 सोद्रोमाफोरखौ बरपेटा रडनि गुबुन गुबुन जायगायाव हमनो हादों बरपेटा पुलिसआ। सा 9 सोद्रोमाफोरा बरपेटा रडनि गुबुन गुबुन जायगायाव न' भारा लानानै थानानै गुबुन गुबुन जायगायाव सिखाव दाखाथि खावनाय, न'नि बिगोमाखौ थद गैयै खालामनानै लुथिनाय बायदि गिथावना जाथाय सोमजिहोबोदोंमोन। दा दुथांफोरा पुलिसनि आखायाव हमजाबाय। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा बिहारनि किशनगंज, काटिहार, भागलपुर बायदि जायगानि थागिबिमोन। मुंफोरा फारियै कार्तिक यादव किशनगंजनि थागिबि, बेनि अनगायैबो किशनगंजनिनो सन्तोष सिंह, विकास साहू आरो भगलपुरनि रिहान यादव आरो माखासे। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव सिखाव दाखाथि जाबोनायनि गेजेराव सा 9 दुथांफोरखौ हमनो हानाया आसाम पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकनि 5थि साना भारतनि थाखाय गाहाम सानमोन, जेराव भारतनि माखासे गेलेगिरिफोरा क्वार्टार फाइनालाव सौहैनो हादों आरो बिथांमोनहा क्वार्टार फाइनालाव देरहासार जानो हायोब्लानो भारतनि थाखाय मेडेल लाबोनो हागोनआ रोखा जागोन। क्वार्टार फाइनालाव सौहैनाय गेलेगिरिफोरनि मादाव आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय। बिथाङाबो 75 केजि खथायाव सुनिबा हफस्टेडखौ 5-0नि फारागथियाव फेजेननानै क्वार्टार फाइनालाव सौहैबाय। बिथांनि अनगायैबो बेडमिन्टन गेलेगिरि पिभि सिन्धु बिथां आरो लक्ष्य सेन बिथाङाबो क्वार्टार फाइनालाव सौहैबाय। पिभि सिन्धु बिथाङा वमेन सिंगल केटेगरियाव क्रिस्टिन कुबाखौ फेजेननानै क्वार्टार फाइनालाव सौहैदों आरो लक्ष्य सेन बिथाङा वर्ल्ड नम्बर 3 जनाथन क्रिस्टिखौ फेजेननानै क्वार्टार फाइनालाव सौहैदों। दा बिथांमोनहा देरहासार जायोबा भारतनि थाखाय मेडेल लाबोगोनआ रोखा जागोन। लोगोसेनो जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव दासिम चाइनाया गासै 19 मेडेल देरहासारनो हाबाय। फ्रान्सआ गासै 26, जापानआ गासै 15, अस्ट्रेलियाया गासै 16, ग्रेट ब्रिटेनआ गासै 17, साउथ करियाया 12, इउनाइटेड स्टेट्सआ 30, इटलीया 13, कानाडाया 17 आरो बेबायदिनो माखासे। नाथाय भारतआ दासिम गासै 2 मेडेल देरहासारनो हाबाय। केरालानि वायानाड जिल्लायाव हा गिसिगानायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै गासै 150नि गोबां जाहैबाय। थांनाय साननैसो सिगां केरालानि वायानाड जिल्लानि 3 जायगायाव हा गिसिगानाय जाथाय जादोंमोन, जेराव 4 घन्टानि गेजेरावनो 93 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन। बेनि उनावबो रैखा खालामनायनि हाबाखौ मावबाय थानायनि उनाव दा गासै 150नि गोबां सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय। फोरमायथिनो गोनांदि 500निफ्राय 600 एनडिआरएफनि हान्जानि सोद्रोमाफोर, आर्मि, पुलिस, नेभि आरो एयारफर्सनि रैखा खालामग्रा हान्जाफ्रा रैखा खालामनायनि खामानिखौ मावगासिनो दं। 1000नि गोबां सुबुंफोरखौ आर्मिया रैखाथि गोनां जायगायाव दोनहैबाय। रिपर्टनि बायदिब्ला हा गिसिगानाय आरो दैबाना जानायजों दासिम गासै 186 सुबुंफोरा जोखोम जादों आरो बिथांमोनहा गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव केरालानि वायानाड जिल्लानि 3 जायगायाव गिख्रंथावै हा गिसिगानाय जाथाय जादोंमोन। फुंनि सोरांसि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो बे हा गिसिगानाय जाथाया जादोंमोन, जायजों गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादों आरो दासिमबो बिथांमोननि गोथै देहाखौनो नागिरनाया जागासिनो दङ। गोजोनथाव रादाब, हन्डा कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटि सालायनो हास्थायग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बे खेबाव सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब लानानै फैदों। चिरां जिल्लानि सान्तिपुर बाजारनि दादगिरि भुटान थांग्रा लामानि साखाथियाव गोदानै बेखेवबाय हन्डा श'रुम।
नोंथांमोननो हन्डा कम्पानिनि मटरसाइकेल बा स्कुटि नांगौब्ला नोंथांमोनहा गुबुन जायगायाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। सान्तिपुर बाजारनि दादगिरि भुटान थांग्रा लामायावनो नोंथांमोननि थाखाय गोदानै बेखेवबाय हन्डा श'रुम। नोंथांमोना जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्लानो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटजों लोगोसे गंसे सिलिं फेनबो मोनफानो हागोन। नाथाय बे अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। मोजाङै खौरां लाबावनोब्ला 8720957824 नङाब्ला 8011277099 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।